सिमानि मावफेरा होनदों, माने आत्मानि हाबा, जिउनि हाबा मावफेरा जेबो हेलाजों मुजिनानै मावनाय दांनाय न'खर संसारखौल' साननानै माइनि महजों दिन थाङो। उनथिं सानफिना, उनथिं सानफिना बांसिन मोजां। खरसा पातिया बिसोर दङना, नाथाय बैखौ मोननानै मा आन्दायदों, नाथाय बावगारा। नोंनि आरजिनाय राङा फोरनि आरजिनाय इसोरा मोनजानांगोन, सोरबा बिबायारिया मोनजानांगोन, सोरबा धोरोमसालियाव दान होनांगोन। बेफोरबायदि नोंसो फोरनि फैसा जागोन। थगायलायना लानो नाङा होनदों, फोरनि फैसा जागोन। बेखायनो बुंदों लिरगिरि नेहाथ बान्नाया, बेनिफ्राय ओरैनो थाखै गाज्रि ज' जाना बुंहराय दहाय आफा नों बाथौ गसाई बर'नो बोखांनो जोंखौ दहाय दहाय। एसे मोनसेल'। बिलाइ गैबायसोनानै बिलाइखौ खाया मोदोमाव। जै जाथों आफा इसोर सिजौमा गसाइ, जै जाथों आनान गसाइ गेदेमा गाहाय गुरुनि गोथार बोसोन खर'आव रुजुनना खुलुमो सिगांग्रो आफानै नोंखौ फोथायना। नोंनो मुलुगनि बिगोमा बोराइ बाथौ आफा, नोंनो सोरजिगिरि फालिगिरि गोजौ खाम्फा, नोंनो राम, नोंनो अबं अबतार जोहोलावा, नोंनो आहाम, नोंनो मोनसिंसिं गुरुमोना, नोंनो अख्रां, नोंनो सानबार हारि बुहुम हाया, नोंनो दैमा, नोंनो दैसा मुलुगनि बिलोमाया, नोंनो हाराय हारायसा ग्रह ग्रहसाफोरा, नोंनो जोमै बारहुंखा बे अखा दैफोरा, नोंनो बिफां, नोंनो लाइफां बेन्दों बेनलाया, नोंनो हाग्रा, नोंनो बंग्रा गासैबो सोरजिया। जेखिनो नायो बेखौनो गासैबो नोंनिनो मैया, जेरावनो गायो बेयावनो नोंनिनो साया। गैया गैया जों नों बायदि गसाइ रावखौबो नुवा, मुलुगाव नैथि गसाइ रावबो गैया। बरमालि बिसुमलि सिबिनाय जायखौ सानो बेबायदि बोराइ बाथौखौ दहाय खुलुमो। मिथिना जों नोंनि आफा हमदों गसाइ, नायफिनदो राहानि गिरि राहा होदो दहाय, गियान हरदो आफा नों सोरांनि जोंलारि, रैखा होदो दहाय आफा नों रैखानि गिरि, दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ गसाइ, दहाय नों सिजौमा गसाइ गोजौ गाहाय, दहाय नों मुलुगनि बिफा गोजौ खाम्फा, खुलुमो नोंखौ गोथारै दहाय आफा दहाय। जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय। दिनै बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारिया गोजोनै जाफुंसार जानायनि जय। धोरोम बिजाब फरायनाय खोनासंना जालांनाय गेना गोरोन्थि माबिनायनि जय। धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारिजों रुंसारि सुक्राधर नार्जारिनि जिउआ न'खर फोलेर हामना रोंबाय दिनिफ्राय जायखारलांथों जय। रुंसारि सुक्राधर नार्जारिनि जिउआ बाथौफुरियाव जिरायनो जायगा मोनथों जय। जिब जिबिनि गोजोननि जय, मुलुग गोजोननि जय आफा बुंलावनि। न'खरनिफ्रा फैजोबदो। गासिबो फै नोंसा न'निफ्रा खुलुमनो। उर्मिला फै खुलुमनो। मोनसेथिं मोजांबा मोनसेथिं हामा होनो बायदि। दानि सानावबा अखामोन, सानावबो दिगदार जागौमोन। दा हरखेलाय दा मा जालाय? आठथा आठावान। आरो जों थब फैदो। थब फैनानै बिदि थब गारबालाय मोजां जायो। हराव अखा हाबा दा बिदि मोजाङानो, न'खराबो सोरां जाबाय, फोरबोआबो मोजाङैनो मोजां जोब्बाय, दे खुलुम। फोरबोआ स्रां स्राङानो जादों। दे। दे दे खुलुमलै खुलुमलै दे। आहा ओं सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ सिजौमा गसाइ खुलुमहरदों नों बिफाखौ दहाय ए सोरजिगिरि बोराइ बाथौ सिजौमा गसाइ नों बिफायानो जादों खांनायगिरि फोरोंगिरि फोजोबगिरि फोथायगिरि फोथांगिरि निदानगिरि राहानिगिरि गाबनाय मिनिनाय दुखु दाहानिबो बिजितगिरि रिफिगिरि नोङो रसायगिरि मेथाइगिरि एसिंगिरि नों सासेयानो साथाम मानसियानो फानथाम नोंनो आफा गसाइ बुंलावरि नङा थारै बोराइ बाथौ बेखायनो नों बिफाखौनो सोरखिजों फोथायनानै दिनैनि गोथार साननि गोथार फोरबोनि समाव खुलुम खुलुम आर'ज गाबहरदों नों बिफाखौ अननायजों नाजावफैदो आफा जोंनि सिबिनाय खुलुम सानाय गाबज्रि हरनायखौ दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय नै आफा इसोर बोराइ बाथौ मैदेरा नों गाबोन उदालगुरियाव जों मानसि जिबिया राहा नागिरनानै गाबोन नों साबसिन बाथौ गुदियाव खोनासं नों आफा खोनासं बारै खनानि मुगासं जेरावखि थाया माने बेनिफ्रायनो जोंनि गाबज्रिनायखौ गोसोनानै खोनासं आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ सुमाव गोसाय नों बिफाखौनो सेथिजों फोथायनानै दिनैनि गोथार समखौ लानानै बे मोनाबिलि समाव नों साबसिन गोथार थावनियाव हनै नगेन नार्जारि न'खरफोरनि सुबुंफोरा बयबो खुसि ज' जानानै साब्रैसो दौरि दुसि सिबियारिफोर हांख्रायना लाबोनानै आइ फै आफा फै जोंनि खर'नि जोंसिखौ बोस्रांना फैनानै दौरि दुसि सिबियारि हानजानि हेफाजाबै नोङो सरसनि मुङै गोथार फोरबो खुंदोंमोन। मानि थाखाय बे गोथार फोरबोखौ खुंनाय जादोंमोन होनोबोला हनै बे न'खरफोरनि सुबुं रुंसारि जालांनाय रुंसारि सुक्राधर नार्जारिनि जिउआ बे न'खरफोराव हाबनानै दंबा दिनैनिफ्राय बे गोथार फोरबोनि गेजेरजों जायखारलांनायनि थाखाय आरो रुंसारिनि जिउआ बबावबाफोर आलादिया बेरायथिंनानै दंब्ला नों बिफाया नोंजों लोगोसे उद्रायना लानानै नोंनि बे बाथौफुरियाव गोजोनै जिरायनो जायगा होनायनि थाखाय न'खर फोलेराव माबाफोर खालाय दैफोन जानानै दंबा बेखौबो नोंनि मुं मैयाजोंनो फोथारना होनायनि थाखाय न'खर फोलेरनि जेंना जेंसि ग्रह गतिफोराबो जोबस्रांनायनि थाखाय जिब जिबिनि गोजोननि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय बे गोथार फोरबोखौ खुंनाय जादोंमोन। दा बेहायनो जोंबो दौरि दुसि सिबारि महरै फैनानै नोंहा बोसोरब्रै बाथौनिनो बाथौ पिन्दनो सुमुरै गायनानै दोननाय सिजौ गुदियावनो नों बिफानि मुङै गोथार लाइजुलाइ बनानै सोरां आलारि फोजोंनानै गय जरा फाथै जरा मान बावहरनानै नोंनिनो सोरजिनाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावथाय मुवा बावहरना दस्रा दस्रा सफना गोसो गोरबोखौ बावहरनानै हान्थुफोर नाखौ नों बिफाखौ सिबिबाय खुलुमबाय अनसायबाय गाबज्रिबाय धोरोम बिजाब फरायनानै बेहाय सिबिनाय खुलुम अनसायनाय गाबज्रिनाय बावनाय थिनाव नोंनि मुं मैयाखौ मुंख'नानै दान्दिसे धोरोम बिजाब फरायनायाव मिथियाव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला नों बिफाया जोंखौ निमाहा होनानै दिनैनि बे गोथार फोरबोखौ गोजोनै अनसायना लानानै फोरबोनि गुबै थांखिफोरखौ गोजोन जाफुंसार जाहोदो आरो दिनैनि गोथार साननि गोथार फोरबोनि गेजेरजोंनो रुंसारि सुक्राधर न'खरफोराव हाबनानै दंब्ला आरो बबावबा आलादिङा बेरायथिंनानै दंबा नों बिफाया नोंजों लोगोसे उद्रायना लानानै नोंनि बे बाथौफुरियाव गोजोनै जिरायनो जायगा होदो आरो न'खर फोलेरा खालाय दैफोन जानानै दंबा बेखौबो नोंनिनो मुङै फोथांस्रांनानै होदो। न'खर फोलेरनि जेंना जेंसि ग्रह गति बिजिरनाय बेमार आजार रागा दुगा खैखा मोसा गाज्रि सानस्रिफोरखौ बोस्रांना होनानै न'खर फोलेरनि सुबुंफोरजों लोगोसे नों आफा बाथौआ गाबज्रिबाय बेजोंनो नों बिफाया गोजोननानै फोरबोनि जाहोदो। जों दा बे जोबथा खुलुमनायखौ बावहरनानैनो फोरबोखौ फोजोबनाय जानोसै आरो नोंनि मुङै बावनाय बावथाय मुवाफोरखौ बोथोर बोथा खालामना रां गायसेखायबो जानाय जासिगोन। बेहायबो मिथियाव माबाफोर गेना गोरोन्थि जालाङोबा नों बिफाया जोंखौ निमाहा होनांगोन। बावथाय मुवायाव माबा गाज्रि मुवा दंबा खालाय दैफोन जानानै दंबा बेखौ जायखाय दै गोथार खालामनानै होदो। बावथाय मुवाखौ जानानैनो जोंनि देहा सोलेरा गोजोन मोननो गुनि गियानि जानो हाथो। नों बिफाखौनो सिबिनो खुलुमनो गाबज्रिनो रोंनाय जाथो। हे सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ सिगाङाव गसाइ जों दा बे जोबथा खुलुमनायखौ बावना फोरबोखौ फोजोबबाय आरो थान बिदाय लाबाय दे। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय। दिनै बे रुंसारि सुक्राधर नार्जारिनि उदांनि थाखाय जाफुंसार जानाय जय। रुंसारि जिउमानिफ्राय न'खरखौ नागारनानै लांथों जय। न'खरफोरनि सुबुंफोरनिबो गोजोन जय। रुंसारिनि जिउनि गोजोन जय। बे न'खरफोरनि जेंना जेंसि ग्रह गतिफ्राबो जोबस्रांलांथों जय। जिब जिबिनि गोजोन जय। मुलुग गोजोन जय। आफा बोराइ बाथौ। मैया दै लुबाय।